बेचारा सिंगेल गोजा बिसोरो साथामबो मा जानो हरगोन दे दिलसन गैयाना बिराद दुखु गाबो बेयाव नायगौ मोननाय टाइमाव हाय लोगोफोर रिजल्टनि मारै इउटिउब चेनेलाव फिन नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायहरनाय थाबाय जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे शेयार खालाम आरो लाइक खालाम आरो जेसेबां हायो आंनि चेनेलाव कमेन्ट खालाम बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो थुदो लोगोफोर सफैलायबाय नै टिकेट लानो नामायदों टिकेटखौ लाबावबालाय लाबाव बारा थाङा 10 थाल'सो दे दिनै जोबोद मानसि फैदों खासिबारियावहा फुटबल फाइनाल जागोन बेयाव आङो दंफैयो दैफां FC फुटबल क्लाब आरो बिनि हेंथा गेलेगोन रौता No2 Jhargaon नायनोसै खेला माबायदि जायो Ada di beberapa bawah tentang bulan Januari para boleh notis kepada saya coba ada semua bulan satu bawa orang diri kita coba ini silakan kita coba ada pun bulan Menikah di mari sesi kontraktor di mana orang berkumpul ada. Hari ini menabung banyak dan bisa meromen di mari. Kami sendiri ini desa Kasihari Mandali Salot bisa meromen di mari bisa keluar dari Kalamnw saja. Hari ini modung bayi Hayw dengan kumpulan juga kolenya tuh. Hari ini modung bayi जोंनि jadi kasih kami ini sekretaris Mwngw orang di mana dengan kumpulan juga kolenya. Ini modung bayi दिनै फुटबल फाइनाल नायनो थाखाय जोबोद मानसिफोर फैदों दाबो जायो जेबो नङा निसा जातीय बुस्थु लानाय बैफोरबायदि समाज बेरेखा एबा समाजनि गाज्रि हाबाफोरनिफ्राय गोजानाव थानानै बेफोरबायदि जोंनि मोजां खामानि एबा मोजां गुन गोनां बेफोरबायदि आयदायाव बाहागो लानायखौ खावलायबाय जोबथारनायाव मोन्नैबो हानजानि गेलेगिरिफोरनो आङो आंनिफ्राय गाहाम हामलायनायखौ आंनि गोसोनि गोजोननाय आरो मोजां मोननायखौ बावहरनानै बेखिनियावनो आंनि फंनैसो बिबुंथि बेखेवनायखौहाय फोजोबबाय आरो गेलेनाय हाबाफारिखौ बेखिनियावनो बेखेवबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों
दा बे समाव जोङो आलासिनि गेजेरजों बल जोदावनानै दिनैनि खेलखौ बेखेवनो थाखाय खावलायनाय थाबाय। Oray bade apa? Bolsa boleh. Lah bola, wow. Andai kan Shere bidik gile apa? Jangan.
फाइनालि देरहामारबाय Wah, sana gile betul na. Asa kamu na. Wah, kamu tangi. ओइ हामारबाय Ya. बोलेन प्लेयारफोरजों लोगोसे टीम मेनेजार बिथां मोन्नैबो हानजानि टीम मेनेजारखौ प्लेयारफोरजों लोगोसे थाइफानो थाखाय खावलायदों बिसोर जाहैबाय विनार टीम फुटबल DFC फुटबल क्लब बेयाव दिनै जोबथा सान बेनिखायनो जों दिनै जोङो मोनसे बान्था राननाय हाबाफारि जों बेखौ खुंफुंनो थाखाय आखायाव लाबाय सेथियावनो जोङो बरायनाय हाबाफारि जों लानि दिनै गामियारि जोलुर बादायलायनाय टीम होदोंमोन बेयाव गोबां टीमफोरा बेयाव बाहागो लाबाय आरो बेजों लोगोसे फाइनालसिम सफैबाय बिथांमोनखौबो साफ्रोम प्लेयारफोरखौ जों साबायखर बावदों आरो साबायखर बावदों जोंनि बे दैफांखासिबारि क्लाबनि बानजायनाय रानार्स दिनैनि बे बादायलायनायाव जायहा सेथि बाहागो लानो हाबाय बिथांमोनखौबो सिगांथिं फैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय रानार्स आप जानो हानाय टीम विनार जानो हानाय टीम बिथांमोननो लागै गथायनो थाखाय खावलायनाय थाबाय बेजों लोगोसे बान्था आरो बे ट्रफिजों लोगोसे गथायनो थाखाय खावलायनाय थाबाय जोलुर बादायनाय बे हाबाफारिखौ फोजोबबाय होननानै जोङो फोसावनाय जाबाय बेसेनोसै गोजोन्थों
जाय देरहानायनि सिख्लाफोराबो मोसालायदों हनै बेसोरा सिंगेल गोजा बिसोरो साथामबो बेहाबो सिंगेल बिराद दुखु आया औ माजा महर गैया नामा दे दिनै फुटबल देरहानानै माबायदि मोनखो दे बेखौल' बुंदो देरहानानै बिराद मोजां मोनदों खिन्थु हिनजाव गार्लफ्रेन्ड गैयाना बिराद दुखु आं गाबो बियो हदायबो उन्दुनाय टाइमाव 8टा 9टा टाइमाव बियो उन्दुयो रावनिबो कल मेसेज फैया बेनिखाय बिराद दुखु जायो बियो आंबोथ' बिराद दुखु जायो नै बियो आरो बियो बिराद सुसाइड जाहां आया बियो दासिमबो थैयाखै आं बुजायना दोनबाय थायो मोनगोन सानसे होननानै क'क्राझारनि सोरबाफोर बुरैफोर दोङोबा बेनो नामायनानै सोरबाफोर पसन्द जादोंबा नै सेलेक्ट खालामनो हागोन आंनियाव कन्टेक्ट खालामनो हागोन बेखौ नङाबा आंखौ बिलाय थेंक इउ सर दिनैनि भिडिअआ बेसेनोसैमोन जायफ्रा नायबाय थेंक इउ सो माच बाय जय बर' हारिनि जय